हेल' लोगोफोर, दा बे समाव DLED नि SCERT नि आन्दाराव थानाय जेनाखि प्रि एन्ट्रि टेस्ट एग्जाम बा पेट एग्जाम बे 2019 जागोन ना नैबे अक्ट'बरावनो जागोन। दा बेखौ बयबो मिथिगौ। रुटिन आरो एडमिट अलरेडि डाउनलड जागासिनो दङ, नोंथांमोना डाउनलड खालामगासिनो दंखायो। दा बे हिसाबै बेनिनो पेट एग्जामनि जेनाखि गासैबो सिलेबास, बे सिलेबास बेस हिसाबै आं भिडिअ बानायगासिनो। नोंथांमोना नुदों बे जाबाय पार्ट 2। पार्ट 1 खौ नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। दा बे पार्ट 2 आव नुनाय जागोन ससियेल साइन्स पार्टनि पइन्ट नाम्बार 2 निफ्राय जागायनानै पइन्ट नाम्बार 9 सिम बेयाव खेबसेयैनो ज' होनाय जादों। जोबोद बुरजायैनो खेबसेयैनो होनाय जादों आरो रग' रग' होलांनाय जादों। बेखायनो जायफोरा पेट एग्जामखौ जिरायगोन एबाराव नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा मा दङमोन नाम्बार 3 नि पइन्टआव, बे जाहैबाय फ्रिडम मुभमेन्ट अफ इन्डिया एन्ड रल अफ इन्डिया। बेयाव दङ जे उदांस्रि सोमावसारनाय, भारतनि उदांस्रि सोमावसारनाय आरो भारतनि बिफाव। दा बेखौ नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव जेसेबांनाखि भारतआ उदांस्रि मोनजासिम सोमावसारनाय दङ बेफोरखौ गासैखौबो जथायनाय जादों, मोनसेबो बारग'खायाखै। दा बेखायनो बेनिफ्राय कुइसन आरो बेनि बाहेरा फैगोन बेयो नंखाथारा। नोंथांमोना नायबानो नुनो मोननाय जागोन, हमनो हागोन। आरो बेनिफ्राय गुबुनाबो मोनगोन। 4 नाम्बाराव दंमोन कनस्टिटिउसन अफ इन्डिया एन्ड इट्स इम्परटेन्स, बे भारतनि संबिजिर आरो बेनि गोनांथि, बेखौबो गासैखौबो होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन डेम'क्रेसि एन्ड इट्स प्रिन्सिपल्स, फोरजाखान्थि आरो बेनि आखुथायफोर, बेखौ नुगोन। बेनिफ्राय राइट्स एन्ड फल अफ आहम किंडम, आहम खुंथायनि जागायजेन्नाय आरो जोबनाय। बेनिफ्राय एनसेन्ट आरबान सिभिलाइजेसन, गोदो गोदायनि गिबिसिन नोगोर जौगाखांनाय, नोगोरारि सोदोमस्रि जौगाखांनाय। गभर्नमेन्ट, स्टेट एन्ड सेन्ट्रेल, सरकार, मिरु सरकार आरो रायजो सरकार, आर्ट एन्ड इट्स स्ट्राक्चार, बेसिम थांनाय जागोन। दा बेफोरनि फारि फारियै नैबे उदांस्रि सोमावसारनायखौ आं खिन्थागोन, बेनिफ्राय बाखिखौ नोंथांमोना मारै मोनगोन दायो खिन्थानाय जागोन। दा बाहाय नुगोन फारि फारियै जे फ्रिडम मुभमेन्टनिया जागायजेन्नायनिफ्राय उदांस्रि मोनजासिम मा दङ। फार्स्टआव जागायजेन्नाया माहारियारि सानस्रि, उदांस्रि सोमावसारनो सानजेन्नाय खोथाया फैदोंमोन बंग सोखावनायाव, पार्टिशन अफ बेंगल जानायाव। बे जाहैबाय 1905 आव जादों, 16 अक्ट'बराव बोखावनानै होदों बै समनि गभर्नर जेनेरेल लर्ड नेथानियेल कार्जन बिथाङा। बेनिफ्राय बोखावनानै मोननै मुं होदों, मोनसेखौ सानजा बंग आरो आसाम होदों, आरो मोनसेखौ बिहार आरो उरिष्याखौ लाफानानै सोनाब बंग मुं होनाय जादों। आरो बेयो बंग सोखावनाया गोबां सोमावसारनायनि गेजेरजों ज' जाफिनदों 1911 आव 12 डिसेम्बराव। दा बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव फैदों गिबिसिन राजखान्थि हानजा दादों जोंनि भारतआव 1985 नि 28 डिसेम्बर, भारतारि हारिमायारि कंग्रेस, इण्डियान नेशनेल कंग्रेस। बेनिफ्राय बेनि गिबिसिन आफादगिरिखौ उमेश चन्द्र बेनार्जीखौ दादों। बेनिफ्राय दानायाव हेफाजाब होदोंमोन सानै इंराज बिबानगिरि, एलेन अक्ट'पियान हिउम बिथां आरो बिनिनो गभर्नर जेनेरेल लर्ड डाफरिन बिथांमोनहा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार उननि समाव उदांस्रि सोमावसारनायनि हाबाफारिया जागायबोबाय। उदांस्रि सोमावसारनाय एबा भारतारिफोरा सानजेनदों इंराजफोरनि बेरेखायै 1857 मायथाइनि सानथ्रि बिग्रायनायाव, आरो बेयाव मुंख्लं जादों गिबिसिन मंगल पान्डे। बेनिफ्राय दङ रावलाट आयेन बाहायदों 1919, बेयाव जायखिजाया मानसिखौनो बिजिरालासे जेलाव सोनो हानायनि मोन्थाय इंराजफोरा बायसनदोंमोन। बेनिफ्राय फैदों सत्याग्रह सोमावसारनाय 1919, सत्याग्रह सोमावसारनाया 1919 आव बेनिफ्राय जुरिजेनदों। आरो बेयाव सत्याग्रहनि ओंथियानो जादों सत्य माने सैथो, आग्रह मोननै सोदोबजों दाजादों, सत्य आरो आग्रहजों। सत्य माने सैथोआनो, आग्रह माने सैथोनि फारसे उनसंनाय। बेनिफ्राय जालियानवाला बागनि बुथारग्लुंनाय जादों 1919 आव 13 एप्रिलाव। दा बे जादों पान्जाबनि जालियानवाला बागआव। बेनिफ्राय बुथारहोदों एबा बुथारनायनि दायनिगिरिया मेनआ जादों जन डायार, बेयो बुथारहोदों। आरो बे जाथायनि थाखाय रबीन्द्रनाथ ठाकुर बिथाङा इंराजआ होनाय गावनो होनाय नाइट बिमुंखौ बियो गारदों। बेनिफ्राय ओंखारबोदों हेफाजाब होयि सोमावसारनाय जादों 1920 निफ्राय 22 मायथाइयाव। आरो बेयाव मोनसे गेदेरथार जाथाय जादों उत्तर प्रदेशनि सौरी सौरायाव जाथाय जादों। बेयाव पुलिस आरो सोमावसारग्राजों मोगा मोगि जादों। बाहाय मोगा मोगि जानायाव 3 सोमावसारगिरिफोर थैदों आरो 22 सा पुलिस बिबानगिरिफोर थैदों। दा बेखौ नायनानै हिंसायारि जाथाय जानायलाय महात्मा गान्धीया हेफाजाब होयि सोमावसारनायखौ बेयावनो दोनथ'नाय जादों। बेनिफ्राय फैदों साइमन कमिसन। साइमन कमिसना फैदों 1928 आव। ब्रिटिश सोरखारा सार जन साइमननि दैदेननायाव गासै 7 सोद्रोमा हरफानानै 1919 मायथाइयाव भारत सोरखार आयेन दानायखौ नायबिजिरनो थाखाय बे साइमन कमिसनखौ दैथायहरदोंमोन ब्रिटिश संसदनिफ्राय। बेनिफ्राय आबुं गाव हादोर बिजेनदों भारतआ हारिमायारि कंग्रेसनि दैदेननायाव 1929 आव। आरो बेनि थाखायनो 1930 नि 26 जानुवारिखौ कंग्रेसआ गिबिसिन उदांस्रि सान हिसाबै फालिजेननाय जादों।
बेनिफ्राय आयेन मानि सोमावसारनाया जादों 1930निफ्राय 34। थांखिया साइमन कमिसनखौ होखारहरफिननाय। बेखायनो बिथांमोना बुंदों साइमन कमिसना बिगुर गुफुरसाफोरनि कमिसन, बेखौ जोंनो नाङा। जाहोना जाहैबाय साइमन कमिसननि सा 7 सोद्रोमाफोरनि बेलायाव भारतनिफ्राय सासेबो गैया। बेखायनो भारतारिफोरनि मोजांनि मालाबाबो साननाय नङा होननानै बिथांमोना सोमावसारनानै साइमन कमिसनखौ थांफिननो थाखाय सोमावसारदों। बेनिफ्राय नुगोन दान्डी यात्रा एबा दान्डी दावबायनाय। दान्डी दावबायनाया जोबोद गोनांथार मोनसे दाथाय। बे जाहैबाय संख्रि सैत्याग्रहनि थाखाय गान्धीया सबरमती आश्रमनिफ्राय दान्डीसिम दावबायदों आथिंजों थाबायनानै। थांखिया दान्डीयाव संख्रि दिहुनहैनाय आरो बिखौ 1930 मायथाइनि 12 मार्चआव थाबायजेनदों। 6 एप्रिलाव दान्डী मोनहैदों। दा 12 मार्च आरो 6 एप्रिलसिम गासै 25 सान लादों बेखौ दावबायनायाव थाबायनायाव। गासै जानथाया जादों 385 किल'मिटार। बेनिफ्राय दङ गान्धी आरो अरविन्दजों गोरोबथाखादों 1931 5 मार्चआव। बेनिफ्राय 1931आवनो नैथि बेंखन टेबोल मेलाव जादों लन्दनाव। नैथि बेंखन टेबोल मेल माने भारतनि खुंफैनाय भारत सोरखारखौ सालायनाय इंराजनि बिबानगिरि, बेनिफ्राय भारतनि सोमावसारगिरि माने महात्मा गान्धी एबा हारिमायारि कंग्रेस आरो इंलेन्डनि संसद, बे मोनथामजों ट्रिपार्टट जादों। दा बेयाव महात्मा गान्धीयाल' भारतनिफ्राय हारसिङै थांदों होनदों आरो थांनायाव भारतनि गासैबो दाबिफोरा जायैनि महात्मा गान्धीया मिटिंनिफ्रायनो ओंखारबोदों हारसिं। बेनिफ्राय नुगोन भारतारि हारियारि राननाय खान्थि। दा बे भारतनि हारिफोरखौ रानदों हिन्दु मुसलमान बायदि थाखोआव। दा बेफोरबायदि थाखोआव राननाया जादों 1932आव आरो रानदों ब्रिटिश गाहाय मन्थ्रि रामजे मेकड'नाल्डआ। बेनिफ्राय कंग्रेसआ मन्थ्रि आफाद दादों 1935 मायथाइयाव। मानो बा भारत सोरखार आयेन दानानै भारतारिफोरनो गावखुंथाय होनो लानानै बिसायख'थियाव भारतारिफोरखौ गेलेनो मोन्थाय होदों। लोगो लोगोनो भारतारिफ्रा गासैबो रायजोआवनो बिजाथि फसंदों आरो गासै 11टा रायजोआव कंग्रेसआ देरहानानै सरकार दानाय जादों रायजोआरि खोलोबाव। नाथाय गभर्नर जेनेरेल थानायखाय बेयाव उदांस्रि मोननाय जाया, गभर्नर जेनेरेलनि सिङावसो थानांदों। बेनिफ्राय मोनसे गोनांथार जाबाय मुसलमानफोरनि आलादा राजखान्थियारि हानजा दानाय जादों 1906नि 30 दिसेम्बराव मुस्लिम लीग, बेयो गोनांथार। आरो बे मुस्लिम लीगआनो हारिमायारि कंग्रेसजों आलादा जानानै 1940 मायथाइयाव पाकिस्तान बिजेननाय जादों। बेनिफ्राय गावारि सत्याग्रहखौ महात्मा गान्धीया फालिदों 1940आव। बेखौ दिल्लीसिम टुडु सत्याग्रह होननानैबो बुंनाय जायो। मानो होनबा दिल्लीसिम थाबायलांनानै सत्याग्रह सोमावसारनाय जादों। बेनिफ्राय क्रिप्स मिशन दादों 1942। बेखौ दानायाव क्रिप्स मिशनखौ दोननाय जादों सार स्टेनफर्ड क्रिप्सनि दैदेननाय मोनसे हानजा हिसाबै स्टेनफर्ड क्रिप्सनि मुङाव क्रिप्स मिशन दोननाय जादों। भारत नागार सोमावसारनाया जादों 1942 मायथाइयाव। बेयावनो मुंदांखा बिबुंथि स्ल'गानखौ महात्मा गान्धीया लाखिदों, बे जाहैबाय डु अर डाइ। बेखौ बयबो मिथिगौ। बेयो जाहैबाय भारत नागार सोमावसारनायनि बिबुंथि 1942। बेनिफ्राय दङ भारतारि रौनिया हानजा एबा आजाद हिन्द फौज एबा इन्डियान नेशनेल आर्मिखौ दानाय जादों 1943आव। दादों सुभाष चन्द्र बसु आरो बेजोंनो लोगोसे दंफायोमोन रासबिहारी बसु, सानैजों दानाय जादों। बेनिफ्राय 1947नि 3 जुनाव उदांस्रिनि थाखाय थागथियारि जानायलाय उदांस्रिलाइ फोसावदों लर्ड माउन्टबेटेनआ। बेनिफ्राय 1947 मायथाइनि जुलाइ दानाव उदांस्रिनि आयेन बानायनानै फोसावग्रोनाय जादों जुलाइ दानाव। बेनिफ्राय 1941नि 15 आगस्टआव उदांस्रिखौ होलांनाय जाबाय। दा उदांस्रि होलांनाय लोगो लोगो भारतखौ खुंनो थाखाय गभर्नर जेनेरेल सासे थालांदों। बिथांखौ जोंनि भारतनि हिसाबै लर्ड माउन्टबेटेनखौ सायख'नानै गालांदों आरो पाकिस्तानखौ बेंनो थाखाय गभर्नर जेनेरेल हिसाबै महम्मद आली जिन्नाहखौ गालांनाय जादों। बेनिफ्राय भारत आरो पाकिस्तान मोननैजों हादर गावबाय हिसाबै बाहाय सिमा थागोन। बे सिमानि हांखोखौ रेड क्लिफ हांखो होननानै बुंनाय जायो, बेयो मुंदांखा। दा अब्ला उदांस्रि मोनजेननाय आरो सोमावसारजेननायनिफ्राय लानानै उदांस्रि मोननायसिम गासैबो जाथायखौ नोंथांमोनहा मोनबाय। दा बेनिफ्राय जायखिजाया कुइसना फैखागोनखा आरो बिनि बाहेरा कुइसन फैथावा नङा। दा बेनिफ्राय नैबे नाम्बार पइन्ट 4आव दङ कनस्टिटिउसन अफ इन्डिया एन्ड इट्स इम्परटेन्स। बेखौबो गासैबो कनस्टिटिउसन जाजेननायनिफ्राय लानानै बेसेबां दफा दं, मा सोलायदों, मा मादों, गासैखौबो नोंथांमोननो बाहाय डिटेल्सै होनाय जादों। जे बेसेबां सम लाया, मा सम लाया, नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों। जेरैहाय 2 बोसोर 11 दान 18 सान हिसाबै लादों। बेफोरबायदि गासैबो बाथ्राफोरखौ बावबो डिटेल्स होदों। जेरै खर'आव मोनदों गासैखौबो बिदिनो डिटेल्स होनाय दङ। दा बेफोरखौ नोंथांमोनहा भिडिअ हिसाबै नायोबा जोबोद गोलाव जागोन। आंबो जोबोद गोबाव बखिबाय थानांगोन। जिहेथु रग' रग' लिरखानाय दं, नोंथांमोना नट्स हिसाबै नायबानो जाबाय। दा बेखौ नैबे आंनि ब्लग पेजखा नेचार पाब्लिकेसन नोंथांमोनहा नुदों। दा बेखौ नोंथांमोनहा
नायबा नुनो मोननाय जागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जादों। बे डिसक्रिपसनाव हाबनानै बेयाव थांनानै फरायहैबानो जाबाय आरो जेब्लानो गोसो अब्लानो फरायनानै लानो हानाय जागोन। नट लिरख'नांलायगौ गोनांथि गैया, बेखायनो बाव थांनानै नायबानो जाबाय। दा बेखौनो खावलायदों नोंथांमोनहा हाजासे शेयार खालाम, जिहेथु 5000 10,000 भिउस फैयो अब्लासो नोंथांमोननि थाखाय थुलुंगानाय मोनो आरो भिडिअ बानायगिरिफोरा बानायनो मोजां मोनो एबा बानायनो गोसो जायो। नङाबा बानायनो गोसो जाया। 500 600 200ल' भिउस फैयोबा गोसो जाया आरो थुलुंगानाय मोनो। बेखायनो जा हायो शेयार खालाम। 1000 नायोबा 1000आव 500 साया शेयार खालामोबानो जथेस्थ' जायो। बेखायनो एसेनोसै, गोजोन्थों।